दिनै दतमा मण्डल बिजेपिनि सिङाव खाथ्रिबारि गामियाव दिनै फुंनि जे समाव 50 न'खरनिबो बारा दिनै बेवहाय जयनिं जादों आरो बे हाबाफारियाव जोंनिनो दतमा मण्डल बिजेपिनि आफादगिरि बिथां आरो जोंनि दतमा मण्डलनि बिजाथि जानो गोनां बिजाथि मनरन्जन ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिथांमोना बबेबा राजखान्थि दोलोजों लोब्बा दंमोन नामा जगदान जाफैनाय? बिथांमोना मेक्सिमाम BPF आरो दिनै UPPLनि गासैबो मथा-मथि आरो गुबुन गुबुन दोलोआवबो दंमोन बिथांमोना। दा 50 न'खरा दिनै बेहाय क्लियार मोनसे जोंजों दिनै जयनिं जाफैदों। रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों, जोंनि नैबे कनस्टिटिउयेन्सिया मोनसे गोग्लैसोनाय मोनसे कनस्टिटिउयेन्सि। दा बेखौ बोखांफिननो थाखाय जोङो गासै रायजो राजाफ्रा जोंनि जायखौ जों बिजाथि महरै फसंनो नागिरदों, बिथाङा सासे मोजां सासे दैदेनगिरि आरो बिथांखौ मोनसे सिस्टेमाव हरोब्ला जोंनि ओनसोला मोनसे जौगाखांनाया फैगोन। आं बेखौ रायजो राजाफोरनिसिम मोनसे गुरै खावलायहरनाय जादों। जों जाहाथे बयबो खौसेथिनि गेजेरजों जोंनि नैबे मनरन्जन ब्रह्म बिथांखौ जाहाथे देरहानायाव बयबो बाहागो लायो, आग बाहागो लायो, आं बेखौ खावलायहरनाय जादों। साखाफारायाथ' मथा-मथि 100% सोलिगासिनो दं आरो जोङो जिरायनाय गैया, थाद'नाय गैया, जों खामानि मावगासिनो दं। जोंनि बे खाथ्रिबारि गामियावहाय मानाव गेदेर जोंहा मनरन्जन ब्रह्मआ जोंनि पाब्लिकफोरनि माखासे गांनाय उखैनायखौ एसे माने सुफुंनो होननानैनो जोंनि बे खाथ्रिबारि गामियाव फैदों। आरोहाय जोंबो बेखौनो बिथांखौ बुंदों जे जुदि नोंथाङा मावनानै जुदि होनो हायो जोंबो नाजावगोन आरो जोङो नोंथाङा जुदि गिबि अनोबा जोंबो बिनि अननायनि फिथाइखौ जोंबो आरो अनफिनगोन होननानै आं बिथांखौ बुंदों। दा दिनैहाय आङो बिथांखौ बे खोथाखौनो आंबो एसे आगोलावबो आं बेखौनो बुंथिनानै होदों। दा जाहाथे बिथांनि माबानायजोंनो नाजानायजों जोंनि गामिखौबो आङो जास्ट माने फोसाबनो आरो गामिया जाहाथे जौगालाङो बेबायदि होननानै आङो आसा खालामदों। दा बिथांनि फैनायखौ आङो मोजांखौनो मोननानै आंनि बुंथिनायखौ बाहायनो दोनथ'बाय। औ, दा दिनैहाय बिथांनि बुंनाय बादियै दा जोंबो अननायखौ होगोन होननानै जोङो पार्टियाव जोङो BJP खौनो बजबना लाथ'बाय। नोंथांमोना फैबाय थानाय बिसायख'थियाव BJP दोलोखौनो मदद होगोन? औ, मदद होनो